Hello guys, welcome back to Big Swargiary YouTube channel. So दिनैनि भिडियोआव मा जागोन नोंथांमोना thumbnail title नायनानै मिथिखाबाय जानांगौ। मिथियाखैबा नायबाय थादो ओमफ्राय मिथिबाबो नायबाय थारोना भिडियोखौ इन्जय खालामनो थाखाय। दायो फुंनि 5टा जादों। फुंनि 5टाबाबो बिराद गरम। आं नैबे बायदि गस्लाखौ दायो फुंखायसो गाननो हादों। दाहायथ' गाननो हानाय नंखाया। रिल भिडियो बानायनो थाखाय आं फुङावनो फैबाय आरोना। दायो नै सिगनेला खुलिबाय थांनानै समुद्रनि खनायाव डान्स भिडियो खालामसै आरो आङो लास्ट टाइम खिथादोंमोन दुबाइआव फैनो थाखाय माखासे रुल एन्ड रेगुलेशना चेन्ज जादों। बेंक बेलेन्स बेसेबां थानांगौ टिकेट आरो लोगोसे हटेल बुकिंनि बागै। दायो जों थांसै थाब-थाबनो ओमफ्राय दायो शुट खालामोमोन हुस्न तेरे तौबा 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 बे ट्रेन्डिं जागासिनो आरोना स्टेपखौ आं बारा रोङा थेवब्लाबो नै नायनो हागोन तौबा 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 प्रेक्टिस नामावनो होबाय मोसानाया नोंथांमोना जुदि बे भिडियोखौ नायनोबा आंनि फेसबुकाव थांनानै नायनो हागोन आरो लोगोसे इन्स्टाग्रामावबो लिंक आं डिसक्रिपसनाव होबाय थौदो बिदिब्ला थाबैनो थांनानै भिडियोखौ शुट खालामसै डान्सखौ ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनखौबो इनफरमेसन भिडियोखौ आं बानायनानै हगारनोसै नै फाइनालि मोनहैबाय डान्स भिडियो खालामसै रिल भिडियोखौ शुट खालामखांबाय फुंनि टाइम बे समुद्रनि खाथि जाबाय नालाय बिनि थाखायनो गुसु बार बारदों मोजां फुंनि टाइम बिनिखायनोसो बानायनो हादों नङाबाथ' बेबायदि गस्ला गाननो हाखाया आं खिथाखाबाय नै आं बे गस्ला गाननानै भिडियो शुट खालामखांबाय ओमफ्राय नै नायनो हागोन उनथिं बेखौ बुङो आब्रा बे नाव फिसा-फिसाखौ बुङो आब्रा ओमफ्राय बियो आब्रा स्टेशन बै आगोलाव दङ ओमफ्राय बे पारनिफ्राय बै पार थांनो थाखाय बे नावाव थांनानै जोङो गाखोनानै थांनो हायो अनलि 1 दिरहाम फेरा आरोना बिनि प्राइसआ माने थांनायनि भाराया अनलि 1 दिरहाम इन्डियान रुपिसाव जाहैयो 22 निफ्राय 23 ओमफ्राय बै पाराव बर्दोबायाव नेपालिफोर बिराद दङ सिगाङावथ' बेयाव इन्डियानि मानसिफोर माने पाकिस्ताननिबो जिकुनु माने बांलादेश सब जायगायावबो आरोना नै टाइमा नाय 5:48 जादों ओमफ्राय बै पाराव थांनानै मानसिफोरा इन्जय खालामो आरो बेयाव मोनसे पार्क टाइप दङ सोरबा मेथाइ खनो ओंखाम जायो जिरायनानै इन्जय खालामो थान्दा दिनाव दै दायो मिथिया जोङो थांगोन र' सानसे थांनानै नोंथांमोनखौ खिथिगोन थ' बेखौ इन्जय खालामनो हायो जोबोर बार बारो बे आब्रायाव गाखोनानै थांबा भिडिअ शुट खालामखांबाय जों दायो एसे आगोलथिं थांसै मा जायगा खिथिनो हायो लोगोसे इनफरमेसन होनोबो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय था बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आङो दुबाइनि ब्लग्स लाबोनो नाजागोन खिन्थु दुबाइयाव बिराद गरम दायो थेवब्लाबो आङो जेसेबां हायो एसेबांनो ब्लग्सफोरखौ लाबोबाय थागोन नोंथांमोननि सेराव दा बिदिब्ला नायबाय थादो इन्जय खालामबाय थादो भिडिअखौ ना मा होनो नोंथांमोना उनथिं फ्लेग बिरबाय थानाय नुदों आब्रा एबा फिसा नावाव बेयो जाबाय UAE फ्लेग बिसोरनि फ्लेगनि कालारा ग्रीन बोले ग्रीन रेड वाइट ओमफ्राय ब्लेक आरो जोबोर समायना मोनफ्रोमबो आब्रायाव नावाव सिपाव बेयाव लगायनानै दोनो बेयाव माने खोलो बार बारोना गुसु बार बारो बे साइडआव दायो नोंथांमोना जुदि दुबाइयाव बेरायफैनो लुगैदों सोरबाफोर अन्नानै फैनाङा आं एडभाइस बा साजेस्ट साननानै लानो हायो दायो ओरैबायदि गरम हाव नोंथांमोना साननानै मोनाखैदां आरोना जुदि फैयाखैबा माने सानख'नो हायाखैबा बैसिम सानाखै बेसेबां गरम जागोन आंबो सानाखैमोन नै फैनानै ओरैबायदि अर सायनाय बायदि गरम बेयाव दाबायदि बोथोराव फैनाङा फैनोब्ला सेप्तेम्बरनिफ्राय मार्चसिम फै ओरैबायदि मोजां बोथोरा बेयाव बेरायनो हायो आरो बियारेबल जोंनि इन्डियानि बायदिनो गरम जायो थ' फैनो गोसोबा बे बोथोरा एकदम माने बेरायनो थाखाय नंथारा आरो आं गावनो ओंखारा रुमनि सिङाव एसिनि सिङाव हाबनानै थायो आरो आङो बेबायदि दे बिदिब्ला थुदो भिडियोखौ शुट खालामखांबाय जोङो दायो एसे ब्लग बानायनोसै सानबाय आङो थोड़ा तो दूंगा ना लोकेशन में आए ब्लॉग बनाने के लिए एक्चुअली रील बनाने के लिए आए और हमारे पास सिर्फ 12% बचा है ना और यहाँ पे मेरा वीडियो बहुत वायरल होता है यहाँ वाला साइड में फिलहाल तुम लोग अंधेरा आ रहे क्या सी आ रहे सही है या तो सी है या मेरे ख्याल से हाँ सी आ रहे रील बनाते हुए बोला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो बिराद गरमबाबो आं दायो बेबायदि भिडिअ खालामनो थाखाय गस्लाखौ गाननानै फैबाय नोंथांमोना सोंनायनि थाखायसो आं भिडिअफोरखौ बानायबाय थायो जबफोर मोना नाइजि ना हार्ड आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना जुदि केपासिटि दङ इजिलि मोनगोन आरो गैयाबा मोना होननानै बेखौनो इजि मोनो होनबाबो सोरबा मोनगोन मोना होनबाबो मोना माने आं एक्सपिरियेन्स मोनदों बेखौसो होयो दै ओंखायनो आंनि गोसो बायदि आं होबाय थागोन मा प्रब्लेम जादोंमोन आं नोंथांमोना सोंदोंमोन आं खिथादोंमोन नालाय मा प्रब्लेम जादोंमोन आं हमनानै दोनदोंमोन मुम्बाइ एयारपर्टआव दायो निउ रुल एन्ड रेगुलेसन जाबाय इन्डिग'नि आरोना बेलेग फ्लाइटनिखौ मिथिया आङो इन्डिग'निया मोननानै मेनिफ्राय निउ रुल एन्ड रेगुलेसन जाबाय बेयाव मा जानांगौ फार्स्ट नोंथांमोना जुदि दुबाइयाव फैदोंबा नोंथांमोना
नोंथांमोना जुदि रिटार्न थांफिननो लुगैयाखै बा रिटार्न टिकेट फिननो लुगैयाखै अब्ला गिबियावनो फैनाय टिकेटजों लोगोसे रिटार्न टिकेट थानांगोन बियो फार्स्ट पइन्ट सेकेन्ड पइन्टआ मा जादों नोंथांमोना जुदि बे हटेल थादोंबा हटेल बुकिंनि इनफरमेसन बा बुकिं टिकेट थानांगोन आरो लोगोसे बे गैयाबा बेयाव नोंथांमोना लोगोदाव थागोनबा बेयाव नोंथांमोननो इमिरेट्स आइडि होगोन जाय दुबाइयाव दंफैयो एबा दंफैयोबा बेयाव नोंथांमोना थाफैगोनबा सोरनिबा लोगोनि हमना इमिरेट्स आइडि नांगोन ओमफ्राय थार्डआ जाबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 3K दिरहाम्स थानांगोन बे माने सबसे खम आरोना 3K दिरहाम्स अलमस्ट 68,000 इन्डियान रुपिसाव जागोन ओमफ्राय बे जाबाय जाखांनाय बे मोनथामा जाबाय बे मोनथामा जाबासो नोंथांमोना माबायाव फैनो मोनगोन दुबाइयाव फैनो मोनगोन बिनि अनगायैबो नोंथांमोनाव बेंक एकाउन्टआव जुदि 60,000 बा बिनि प्लास दङ थेवब्लाबो नोंथांमोनखौ फैनो होआबो जानो हागौ आंनि केसाव बिदिनो जादों त बेयाव अनलाइन लिरनाय दङ बेबायदि मोनथाम बुस्थुआ थानांगोन आरो बे फैसाया बेंक एकाउन्टआव थाबाबो जागोन बा केस थाबाबो जागोन खिन्थु एक्चुअलि बियो रुलखौ ब्रेक खालामदों आंनि टाइमाव मा जादों बेयाव माने बुंदोंमोन केस नांगोन माने हेन्ड केस नांगोन होनबासो फैनो मोनगोन आंनाव बेंक एकाउन्टआव दंमोन इन्टारनेसनेल कार्डबो दंमोन खिन्थु आंखौ फैनो हायाखैमोन दायो आंनि फ्लाइटनि टिकेटआ दायो आंना फ्लाइटनि टाइमा जाबायमोन फ्लाइटनि टाइम जानायाव मा जाखो आंनाव केस गैयामोन दायो केसखौ आं लायनो थाखाय थांबाय खाथियाव ATM गैया पुरा मुम्बाइ एयारपर्टआवनो इसिबां गिदिर एयारपर्टआवनो गैया त मा खालामनो दायो केस मोनासै दायो आंनि फ्लाइटआ मिस जाबाय फ्लाइटआ मिस जानानै आंना गोदान टिकेट खालामनानैसो फैनांगौ जादों आरो बेयाव लस जादों 4,000 लादों आरो नेक्स्ट टिकेटनि थाखाय ओमफ्राय दायोथ' आंखौ फैनो थाखाय ओरैनो आब्रासिगासिनो ओमफ्राय मा जागोन दायो मुम्बाइ फैनो थाखाय दायो दुबाइ फैनो थाखाय आंनो हेन्ड केस नांगोन दायो हेन्ड केसखौ आं बबाव मोनगोन त हेन्ड केसखौ नागिरनो थांबाय आङो अबेबा दंबाय बायदां ATM बे बेसेबां गिदिर मुम्बाइ एयारपर्टआव खिन्थु जेरावबो नागिरनानै मोनासै लास्टआव सासे इन्डिग'नि स्टाफआ आंखौ गोबां हेल्प खालामदोंमोन बिथिं ATM दङ होननानै थांबाय बेयाव चेक खालामबाय बेयावबो ATM गैयामोन त मा खालामखो लास्टआव मानि एक्सचेन्ज दंमोन मानि एक्सचेन्जआव थांबाय मानि एक्सचेन्ज थांनायाव आंनिया आं एक्सचेन्ज खालामबाय आरोना बेयाव कितना 400 दिरहाम का नुकसान हमारा 450 दिरहाम्सनि लस जादों आरो बियो बेयाव माने एक्सचेन्ज खालामनायाव दिरहाम्सआव कन्भार्ट खालामनायाव 450 दिरहाम्सनि लस जाबाय ओमफ्राय केस लाबाय इन्डियान रुपिसनिफ्राय कन्भार्ट खालामनानै बेखौ दिरहाम्सआव खालामनानै आङो ओमफ्राय नेक्स्ट टिकेटखौ हरनि 2:30 खालामनानै नेक्स्ट डे हरनि 2:30 खालामनानै आङो दुबाइयाव सफैबाय आरो बे मोनथाम खोथा गोसोआव ला गिबियावनो टिकेट थांनांगोन रिटार्न टिकेट थांनांगोन फार्स्ट सेकेन्डआ थानांगोन हटेल बुकिं नङाब्ला सोरबा लोगो दङबा सोरबा लोगोनियाव थानोब्ला बिनि इमिरेट्स आइडि थानांगोन थार्डआ 3K दिरहाम्स थानांगोन ओमफ्राय बाखि नोंथांमोना दुबाइयाव सफैबाय माबायदि खरस खालामो बेनो दुबाइयाव फैनो थाखाय दायो नि रुला स' गाइस दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ आपलोडसिम ड्रिंक पिस ट्राइभ ट्रेड बाय दायो आं रिल बानायबाय बिराद गरम क्लियारबो फैयाखै हो गया